खुलुमबाय, आं जुनास बसुमतारी। आंजों लोगोसे दं दिनै लाइमोन मेथाइ खनगिरि अनजालि सना बसुमतारी। दायो जों बिथांजों माखासे बाथ्राफोर सोंनाय फिननाय रायलायनो थाखाय बिथांखौ लाबोनाय जादों। जों दायो बिथांनिफ्राय मेथाइ खननायनि माखासे बाथ्राफोरखौ जों बिथांनिफ्राय मिथिनानै लानि। खुलुमबाय। गिबियाव नोंथांनि मुं आरो थंखौ फोरमायनो थाखाय खावलायबाय। आंनि मुङाथ' रायना अनजालि सना बसुमतारी आरो जोंनि गामिया जाबाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय हरिसिंगा हालाम आरो जोंनि गामिनि मुङा जाबाय सोरांहादर। नोंथांखौ बर'नि सासे लाइमोन मेथाइ खनगिरि होननानै बयबो सिनायो। बिनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो? औ, आङो जेब्ला उन्दै क्लास 6सोमोन अब्लानिफ्रायनो आङो क्लासिकेलखौ लादों। बेनि उनाव आं जेब्ला डिग्रि मोनो अब्लाना आङो माने स्टेज पारफर्म खालामो आरो माने आरबि फिल्म प्रडाक्सन रिया बरियानियाव आं रोजाबदों आरो लेहेर फिल्म प्रडाक्सन बेयाव रोजाबदों आरो आंनि अन चेनेलबो दङ अनजालि सना, बेयावबो आं रोजाबदों। नोंथाङा जागायजेननायनिफ्राय दिनैसिम मोनबेसे एलबामाव आरो मोनबेसे खैथा बेनाराव सोरनि बेनाराव मेथाइ रोजाबखो आरो एलबाम खालामखो? बेखौथ' आं हिसाब होजोबनो हानाय नंला। आंनि फार्स्ट ओंखारनाय मेथाइया जाबाय दाउखौ गाबनाय देंखोजों, बे फैदोंमोन आरो बेनि उनावहाय बिदि आरबि फिल्म प्रडाक्सनावहाय रोजाबदों। बेयाव जमुना थिनबाय आंखौ आरो आं सिंगेल रोजाबदों, बे जाबाय फैदो लोगोफोर। बर'नि माखासे मेथाइफोरजों लोगोसे नोंथांखौ गस्पेल मेथाइफोरबो रोजाबो होननानै मिथिनो मोननाय जादों। औ, आं गस्पेल रोजाबो। आङो हरिसिंगानिनो बिमल दैमारि सार बिथाङा प्रडिउस खालामदोंमोन। बेखौ आं रोजाबदों, सोमखोर सोमखोर होननायहाय। बेनि उनाव आरो आं दा गोदान रोजाबबावदों, थांनाय डिसेम्बरावसो ओंखारदों बियो, गोनो गोथो होननाय आरो। जोङो खोनानो मोनबाय बिथाङा गोबां मेथाइफोर रोजाबबाय आरो गस्पेल मेथाइफोरबो बिथाङा रोजाबबाय। दायो जों बिथांनिफ्राय मिथिनानै लानि बिथाङा लाइभ पारफरमेन्स खालामो ना खालामा, जों बिथांनिफ्राय मिथिनानै लानि। आङो लाइभ पारफरमेन्स खालामो। दाखालिबो आं बरपेटायाव थांदोंमोन, शिबरात्रि प्रग्राम दङमोन, बेखौ आं खालामनानै फैबाय आरो सिगांनिफ्राय आं खालामबोबाय थादोंमोन। बेनि उनाव आं गेजेर ससेयाव दसे एसे बेमारबो जादोंमोन, बेनि उनाव हामबाय। ओमफ्राय दायो आङो स्टार्ट खालामबाय आरो आं दा खालामबाय थायो आरो पारफरमेन्स। बैसागुबो खालामो, आं दा रेडि जागासिनो आरो पारफरमेन्सखौ जों खालामनो थाखाय जोङो रिहार्सेलबो लायो, जों खालामो आरो। नोंथांखौ स्टेज प्रग्रामनि थाखाय नांगौ जायोब्ला माबायदि कन्टेक्ट खालामनानै नोंथांखौ मोननो हागोन? जोंथ' बैसागोनि थाखाय मोनसे बेनार एगारो, थ' बेखौ आं एगारखाबाय। आंनि नाम्बार होनाय दङ बेयावहाय, बेयाव कन्टेक्ट खालामबानो आंखौ मोननो हागोन। जोङो मिथिनो मोनबाय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सोरांहादर गामिनि लाइमोन जाखांफुनाय मेथाइ खनगिरि अनजालि सना बसुमतारी। बिथाङा गोबां बेनारफोराव मेथाइफोर रोजाबबाय आरो गस्पेल मेथाइफोर रोजाबबाय। दायो बिथाङा बैसागु फांसन बायदिसिनानि थाखाय स्टेजाव मेथाइ खननो साखाफारा जानानै दङ। दायो बिथांखौ जाय रायजो राजाफ्रा जि स्टेजाव नांगौ जायो बिथांखौ होखानाय नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै जगाजग खालामनानै थि खालामनानै लानो हागोन। जेब्ला स्टेज प्रग्राम खालामदोंमोन अब्ला बहाबाफोर नोंथाङा माबाफोर जेंनायाव गोग्लैदोंमोन नामा? जेंना जायो जानायालाय, बहाबा बिदिनो अखा बांखा फैनानै जाया प्रग्रामा आरो बांसिनानो बे अखानि थाखाय प्रग्रामा एसे स्टप जायो आरो लकडाउननि थाखाय गोबां सम जनानै थाबाय, प्रग्रामफोरा जायासै आरो जों गोबां खस्थ' मोननो गोनां जादों। जोंहा जानो लोंनोबो गोबां खस्थ' बेफोरबायदि जाबाय आरो लकडाउननि समावहाय। जेब्ला जोङो रोजाबनो बे खाबुफोरखौ मोनाखैमोन, लकडाउन समाव गोबां बेबायदिनो जिखुनु बुस्थुआनो बन्द' जाजोबदों थारमाने, ओमफ्राय जेबो जोङो सुबिदाखौ मोननो हायाखै आरो। जेब्ला नोंथाङा स्टेज प्रग्रामफोर खालामदोंमोन बा थांदोंमोन, नोंथांनि गोसोआव थानाय माबाफोर मिनिथाव जाथायफोर जादोंमोन नामा? बिदि मिनिथाव जाथाय बिदिथ' जायाखै। दुखुनांथाव जाथाय बिदि जायो, माब्ला समाव लोमजाना होयो। पारफर्म फैनोसैयावसो जोंहा माबा मोनसे बिदिनो देहा जायो, थ' जों दुखु मोनो। जों मोजां जुदि जों पारफर्म खालामनो हायाब्ला जोंहा मोनसे दायित्व फैयो। जों जेब्ला मोनसे प्रग्रामखौ लाखियो अब्ला जोंनि सायाव गोबां दायित्वआ फैयो आरो, थ' जों बेखौ मोजाङै खालामलांनो जोंबो सानो। बिदि लोमजाबा साजाब्ला जोङो मोजां खालामनो बिदि हास'यै जायो आरो। नोंथाङा नोंथांनि बिमानि अननायावनो
दिनै बेबायदि थाखोआव मोनफैनो हाबाय। दायो नोंथाङा बिमाखौ माबायदि धन्यबाद होनो सानो? आंनि मामा, आंनि मादार, जाय आंखौ उन्दैनिफ्रायनो दांनाय बिलिरनाय खांबोदों, जोनोम होबोबाय, बे नङाब्ला आं बे संसाराव फैनाय नङामोन। बियो आंखौ उन्दैनिफ्रायनो जोबोद खस्थ' खांबोदों। जेब्ला आं नार्सारिनिफ्राय फरायो, खाथियाव जोंहा बोरला दङमोन। बे समाव बे बोरलाखौ बारनानै जोंखौ साइकेलाव लाङोमोन मामाया आरो बाबाया। बिनिफ्राय उन्दैनिफ्रायनो बै समावनिफ्रायनो जोंहा मामा बाबाया सोलोंथाइखौ बेसेन गोनां होननानै मिथिखादोंमोन आरो आंखौ फोरोंबोदों। आरो दिनै फोरोङै फोरोङै मामाया आंखौ जेब्ला आङो पारफर्म खालामनो थाङो अब्ला आंखौ मामाया एकदम खस्थ'ब्लाबो मेगन मोदै खालामनानै बियो आंखौ लानानै थाङो। आरो बेयाव गोबां मामाया मेङो, एसे बैसोबो जाबाय, थेवबो मामाया आंखौ लाङो आरो आंखौ रोजाबनो थाखाय बियो गोबां सापर्ट खालामो। आरो आंनि बिब' दङ, आंनि बिगुमै, गासैबो आंखौ सापर्ट खालामो। आरो आंनि नैबे देरनायसिम मामाया आंखौ गोबां एभ्रिथिं माने मामायानो आंनि थाखाय गोबां खस्थ' खालामबोदों। आंहा बिमा गैयाबा जेबो गैया। आं सानो बिमाया जोंनि थाखाय गोबां इम्परटेन्ट। मामाया आंखौ जानाय लोंनाय फारसेनिफ्रायनो जगार खालामनानै होयो। आङो बिमा गैयाब्ला आङो गोबां सोलिनोबो गोब्राब मोनो। आरो बिमाया जोंनि थाखाय थानाया आंनि थाखाय जोबोद गोनांथि। आरो आं मामाखौ हाजासे साबायखर होनो सानो। मादारा गोबां आंनि थाखाय खस्थ' खालामबाय आरो खालामलांबाय थागोन मामाया। खुलुमबाय। आं अनजालि सनानि आङो बिमा। आङो गोबां खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो गथ'खौ आङो फोरोंबोबाय, फेदेरबोबाय। गथ'खौ आङो फोरोंनानै दिनै गेदेर गोलाव आङो खालामनो हाबाय। खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो आङो दखान होनानैब्लाबो, गय खावनानैब्लाबो, गोबां बेफार बानि खालामनानैब्लाबो आं बे गथ'खौ आङो फोरोंबोबाय। दिनै गथ'आ मोजां गेदेर गोलाव आगान होनो हाबाय। बेनिखायनो आङो गोजोननाय मोनदों आंनि गथ'नि सायाव। दिनै आङो बे गथ'आ क्लास 6निफ्रायनो फरायै फरायै बियो क्लास 2खौ लादोंमोन, सारिगामाखौ लादोंमोन। नाथाय बे गथ'आ दिनै डिग्रि जोबनाय लोगो लोगोनो बियो गावनि मेथाइ खननायाव आगान होजेनदों। दिनै रायजो राजा नोंथांमोनाबो गोबां जायगाफ्राव मिथिनानै खोनानानै बे गथ'खौ दिनै जेरावनो लेंहरो बेयावनो गथ'आबो थाङो, आंबो थाङो। समनि गेजेराव उन्दुनो ओंखारनानै आङो गोबां टेन्ट'लाङो। गथ'आ मेथाइ खनगौमानि आङो टेन्ट'नानै थायो। बेबायदिनो दिनै गोबां समावनो गथ'जों आंबो खस्थ' खालामफायो। दिनै आं आसा खालामदों बे गथ'आ बेबायदिनो लासै लासै बर' हारिनि थाखाय जौगालांगोन होननानै आं आसा खालामो। बेनिखाय आं बे गथ'खौ लासै लासै नोंथां रायजो राजामोननि सिगाङाव आङो बर' हारिनि थाखाय आं जौगाहोलांगोन होननानै आं नोंथांमोनखौबो आंनि गथ'जों सापर्ट खालामगोन होननानै आं आसा खालामो। आङो बेबायदिनो आंनि गथ' बायदिनो गुबुन गुबुन गामिनि सिख्लाफ्राबो जानो हागौ बेबायदिनो सोलोंनानै गोबां जौगालांथों, गोबां रोंलांथों, आंनि फिसा बायदिनो मेथाइ खनग्रा जाथों होननानै आं गोबां जोंनि देरबोनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ आं आसा खालामो। आङो लासै लासै बे गथ'फोरनि सोलोंनायजों, गथ'फोरनि गेदेर गोलाव जाबोनायजों आंबो लासै लासै जिरायनो मोनलांगोन होननानै आं फिसाजोफोरनि सायाव मोनजालांगोन होननानै आं आसा खालामो।